खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ थारैनो मोनद' हारिनो एसटिखौ होमारसिगोन नामा थारैनो मोनद' हारिनो जुदि एसटिनि मर्यादाखौ होमारोब्ला मा जागोन आसामनि गिबि मन्थ्रिया मोनद' ट्राइबेल नङै हारिफ्रा एसटि दाबिनायखौ लानानै फैगौ 25 नभेम्बर खालाराव थाखानाय एसटि आरो एसटि दाबिनायखौ लानानै समाधान खालामनो एबा खालामगोननि बाथ्रा बुंथिदों। बेराफारसेथिं बिटिसिनि हासिब हाग्रामा महिलारिखौ गोबां समाजारि बिजोङाव बायदि बायदि गनायजाथावै बाथ्रा बुंनायखौ लानानै फोसावनायखौ नुनो मोन्दों। जेराव बिटिसिआव थांनाय माखासे दान सिगाङाव हानि पाट्टा नांगौना एसि नांगौ होनना सोंनाय मोनसे भिडिअखौ लानानै गोबां बाथ्राफोरखौ बुंथिदों बेरेखा दोलोनि सुबुंफोरा। जेराव मानगोनां बिटिसिनि सिब हाग्रामा महिलारिखौ जोलैनि हांगार बुंनायखौबो नुनो मोननाय जादों। बेराफारसेथिं एबसुनि आफादगिरिया थांनाय सानखालि गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों जुदि मोनद' हारिनो एसटिखौ होमारोब्ला मा खहा जागोन आरो बर'नि बेसेबां मा खहा जागोन बेखौ लानानै ओरैबायदि लिरदों दि बिथाङा थारैनो बर'फ्रा जौगामारबाय नामा बर'फोरनि सोलोंथाइ रांखान्थि समाजारि थासारि राजखान्थि आरो जौगानाय माहारिजों फेर मारिनो हानाय जाबाय नामा आंनि गोसोआव मानोबा बेबादि साननाया सोमजिदों। मोन 14 ट्राइबेल माहारिनि मोन 22 आफादा थांनाय 10 नभेम्बर खालाराव सनापुराव आथिखालाव ट्राइबेलफोरनि संबिजिदारि आरो राजखान्थियारि मोनथायखौ रैखाथि होनो सोमावसारदों। नारा नाथा जुजिदों मोनद' जौगानाय आरो गोबां सुबुं अनजिमा गोनां हारिखौ गोदानै ट्राइबेल थिसननायनि हेंथायै फैगौ 25 नभेम्बर खालाराव आसाम बिधान सभायाव रिकमेन्डेशन लाबोनायखौ होबथानो फारसेथिं 2019 मायथाइयाव बे बिलखौ रायजो सभायाव लाबोनाय जादोंमोन आरो दिनैबो बियो गोथां जानानै दङ। बे बिलखौ पास खालामनो सा सानजा आरो आफां आसामाव रोजा रोजा सुबुंनि गोख्रों सोमावसारनाय 2026 बिधान सभा बिसायख'थिनि सार्थआव लाबोमारोब्ला थारैनो जोंनि अबस्थाया मा जागोन 45 लाख ट्राइबेलनि सायाव 1,50,50,000 लाख गोदान ट्राइबेलनि गादबनाय जोंनि बिसिडिसि पन्चायत एमसिएलए जिएम एसेम्बलि पार्लियामेन्ट मेडिकेल इन्जिनियारिं एपिएससि इउपिएससि 3rd ग्रेड 4th ग्रेड फरायसालि फरायसालिमा मुलुगसोलोंसालिनि मुं थिसननाय आरो साख्रिफोरा मा जागोन जोंनि बिटिसि बा बिटिआर बिकेडब्लिउएसि आव जेबो खहा जानाय नङा नामा थारैनो जों रैखाथि गोनां जामारबायना ना जोंनि क्रिमिलियार खोलोबनि सुबुंफोरनियाव 2030 सिम होनाय ट्राइबेल स्टेटासखौ बोखारोब्ला जोंहा जेबो खहा जाया बे साननाया फैबाय नामा बिथां दिपेन बर'आ आरोबाव लिरबावदों सोरनियावबा माबाफोर सिंनि खोथा दंब्ला आंबो मिथिनो लुबैयो जे सोरखारा बेखौ माब्लाबाबो खालामा आरो खालामोब्लाबो जोंहा जेबो खहा गैया। माखासे ट्राइबेल आफादफोरा मरान मट'कच राजबंशीखौ खेंसालियायै ग्रीन सिगनेल होनाय नुदों। आंबो सानो एबसुआ हारसिङै मानो नांज्लायनो गाज्रि नुयो मालाय बर'निनो माखासे गेदेमाफोरा भद्रताखौ लाखिदों सिरि थादों नाथाय खोथाया आंनि नङा हारिनिसो हारिया जोबस्रांब्ला आंबो जोबस्रांलांगोन ट्राइबेलनि मोनथायखौ लानानै गोग्लैसोनाय बर' सुबुंफोरनि इयुना मा जाहैगोन समाजो फोरमायसिगोन बेबादि लिरदों दिपेन बर' बिथाङा। बेराफारसेथिं रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बावैसो सिगां फोरमायनाय बायदिब्ला थाखानाय एसटि आरो गोदानै एसटि बिनायफोरजों थाबैनो गिबि मन्थ्रिया सावरायगोन होननानै बाथ्रा बुंथिदों। जेराव फैगौ 25 नभेम्बर खालाराव बेनि सायाव मोजाङै थांखि लानाय जागोन होनना गिबि मन्थ्रिया बुंदों। नोंथांमोना बेनि सायाव मा बाथ्रा बुंनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। गोख्रों रैखाथि थानायनि गेजेरावबो बमा बेफ्रुनायनि जाहोनाव हादोरनि राजथावनिया थैजों बुंफबजोबदोंमोन। गोदान दिल्लीयाव जानाय बमा बेफ्रुनाय जाथायनि उनाव खुंथायाव थानाय बिजेपि सोरखारा दा बेरेखा दोलोनि गुबुन गुबुन सोंथिफोरजों मोगा मोगि जानो गोनां जादों। बेरेखा हान्जाया हादोरारि रैखाथि खान्थिनि सायावबो इसारा होदों। 10 नभेम्बरनि मोनाबिलियाव गोदान दिल्लीनि फरिदाबादनि लाल किल्ला खाथियाव मोनसे गिख्रंथाव बमा बेफ्रुदोंमोन। बे जाथाया गासै दिल्लीनि राजथावनिखौ सोमावग्लुंहोदोंमोन। रबिबारनि बेलासियाव लाल किल्ला मेट्र' स्टेशननि गेट नाम्बार 1 नि साखाथियाव मोनसे मुखुब लामायाव खारबाय थानाय गारियाव बमा बेफ्रुनाया जादोंमोन। दासिम सा 13 सुबुंनि जिउ खहा जादों आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जादों। दिल्लीनि बयनिख्रुइबो मुखुबसिन आरो गोनांथार थावनिफोरनि गेजेराव मोनसे फरिदाबादाव जानाय बे जाथायनि उनाव दान्दिसे समनि गेजेरावनो दुवां आरो हाद्रिफोरा सोरगिदिं साग्लोबसारदोंमोन। थाबायग्रा सुबुंफोरनि गेजेराव गिखांनाय थासारिबो सोमजिदोंमोन। लोगो लोगो पुलिस आरो खुंथायारि मावख'गिरिफोर जाथाय जानाय जायगायाव सौहैदोंमोन आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदोंमोन।
बाक्सा जिल्लानि जालाबस्तियाव मैदेरनि उदखारजों सानै सुबुंनि जिउ खहा एमएलए बिजितगोरा नार्जारिया खौरां लाहैदों। बाक्सा जिल्लानि आवथायाव थानाय बाथाबारि हाग्रा बिफाननि जालाबस्ति गामियाव हाग्रानि मैदेर उदखारजों थांनाय हरनि समाव जायगायावनो सानै सुबुंनि जिउ खहा जायो। जालाबस्ति गामिनि 52 बोसोर बैसोनि रानी हास्ता आरो 52 बोसोर बैसोनि परमेश्वर बास्के होनना सिनायथि होदों, जाय सुबुङा दुखुनांथावै जिउ खोमानो गोनां जायो, जायनि थाखाय ओनसोलनाङैनो गिथावना थासारिबो सोमजिदोंमोन। मख'नो नांगोन दि बाक्सा आरो तामुलपुर जिल्लानि भारत भुटान सिमा साखाथि ओनसोलनि सुबनकाटा, पाहारपुर, सियलबारि, बगाजुलि, कैरानि, आंगारकाटा, नाग्रिजुलि बायदि बायदि गोबां ओनसोलफोराव हाग्रानि मैदेर फालोआ सुबुं माहारिखौ खैफोदाव लाबोबाय थायो आरो गोबां सुबुंफोरनि जिउ खहा खालामो। थिग बेबादिनो थांनाय हरनि समावबो दुखुनांथावै सानै सुबुंखौ जिउ खहा खालामलाङो। हाग्रानि मैदेरजों जिउ खहा जालांनाय नखराव 22 नं दारांगाजुलि बियाबनि एमएलए बिजितगोरा नार्जारिया नखराव थांनानै खौरां लाहैदों आरो दुखुथिया नखराव अनसुंथाइ महरै रांनि अनथोब होबोयो। बेजों लोगोसेनो हाग्रानि मैदेरजों जिउ खहा जायोब्ला सोरखारनि फारसेनिफ्राय 4 लाख रां मोननो गोनांनि अनसुंथाइखौ थाबैनो मोननो हानाय राहाखौ खालामगोन होनना बुंथियो बिजितगोरा नार्जारिया। आयेननि बारगा बांसिन सम्पति आरजिनायनि मोनसे केसआव बुधबारखालि स्पेशल बिजिरगिरिनि बिजिरसालियाव सिभिलेन्स आरो एन्टि कारापसन बिउर'जों हमजानाय सासपेन्ड सार्कल अफिसार नुपुर बरानि हेंथायै 1254 बिलाइनि चार्जशीट दाखिल खालामनाय जादों। केस नाम्बार 25/2025 आव सिभिलेन्स बिउर'आ दायनिगिरि नुपुर बरानि बेरेखा हमजानायनि 58 साननि उनाव बे चार्जशीटखौ थिसनदोंमोन। चार्जशीटआव सिभिलेन्स बिउर'आव फोरमायनाय बायदिब्ला दायनिगिरि बरानाया गावनि आयेन बादियै आयेननि फुंखानि रुजुनायाव 458.64 जौखोन्दोनि बांसिन सम्पति आरजिदोंमोन। बे जाहोननि थाखायनो बिथांखौ मिथिजानाय आयेननि सम्पति बांसिन आरजिनायनि केसआव खानाय जादोंमोन। मंगलबारखालि स्पेशल बिजिरगिरिनि बिजिरसालिया दायनिगिरि सार्कल अफिसार नुपुर बराखौ जामिन होयो। मख'नो गोनांदि नुपुर बराखौ 15 सेप्तेम्बरनि मोनायाव AC एबा A साखादोंमोन। रां दाबिनाय आरो लांखारनायनि केसआव हमजानाय बिरला सिट सेनानि 10 दायनिगिरिफोरनि जिम्माखौ CIDआ फोजोबबाय। सानबानि उनाव बिथांमोनखौ CIDनि जिम्मानिफ्राय गुवाहाटी CJM बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जादोंमोन। बे गासैबो सुबुंखौ 7 नबेम्बर खालि दिसपुर पुलिसआ खादोंमोन। अखानायै 8 नबेम्बर खालि क्राइम इनभेस्टिगेशन बिफाना बिरला सिट सेनानि 5 सोद्रोमाफोरखौ साइबार पुलिस थानानिफ्राय आरोबाव सोंनाय फिननायनि थाखाय CIDनि गाहाय मावख'सिम लानानै थाङो आरो बिसोरखौ बेवहायनो गावनि आवथायाव लाखिदोंमोन। हमजानाय सुबुंफोरनि गेजेराव रन्टुपनि पुकन, बिकास असम, तन्मय सेतिया, उत्पल दत्त, बिराज बल्लभ, रियाज आहमेद, महन आली, चिन्मय देब, बिश्वजित दले आरो इनामुल हक होनना सिनायथि होदोंमन। मख'नो गोनांदि बेनि सिगां CIDआ CID पुलिस थानायाव बिरला सिट सेनानि हेंथायै नेमखान्थि बादियै केस रेजिस्टार खालामदोंमोन आरो गोबां बिबांनि अपारेशनखौ जागायदोंमोन। थाबैनो खामानि मावनानै एजेन्सिया हादोरसानि गोबां पुलिस थानाफोराव हान्जानि हेंथायै होनाय गोजाम केसफोरजों सोमोन्दो थानाय नायबिजिरनाय फाइलफोरखौ बोखांदोंमोन। रासिया हादोरा आमेरिकाजों हेफाजाब होआ। थांनाय समबाराव रासियानि हादोरगिरि व्लादिमिर पुतिनआ मोनसे गिदिर थांखि लादोंमोन, जाय आमेरिकाखौ सोमावग्लुंदोंमोन। बे गोरोबथानि ओंथिया बेनोमोन दि मोन्नैबो हानजाया जयै परमाणु हाथियार दिहुनगोन, नाथाय दा पुतिनआ बे गोरोबथाखौ सिफायबाय। मख'नो गोनांदि भारतखौ रासियाजों फालांगियारि गोरोबथाफोरखौ केनसेल खालामनो खावलायगासिनो दं। गोबां दाननिफ्रायनो आमेरिका आरो रासियानि गेजेराव गुसु दावहा सोलिगासिनो दं। ANIनि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला पुतिनआ दा ट्राम्पनि हेंथायै एक्शन लादों। पुतिननि सागान होनाय आयेनखौ बे दाननि जागायजेननायावनो रासियानि पार्लियामेन्टआव गनायथि होदोंमोन। बेनि अनगायैबो नोजोर होनो गोनां दि रासिया आरो इउक्रेननि गेजेराव गोबाव समनिफ्रायनो दावहा सोलिगासिनो दं आरो आमेरिकाजों लोगोसे गोबां हादोरफोरा इउक्रेननि फारसे आवगायबोदों, जायनि जाहोनाव पुतिनआ निउक्लियार गोहोखौ गोख्रों खालामदों। बावैसो सिगां रासियाया परमाणु गोहोजों सोलिनाय बुरेवेजनिक क्रुइज मिसाइलखौ जाफुंसारै आनजाद नायदोंमोन। बलिउडनि फावखुंगुर गविंदाखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। बिथांनि नखरनि सुबुंफोरा थाबैनो फावखुंगुरखौ मुम्बाइनि जुहुनि क्रिटिक केयर हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। बिथांनि लोगो आरो आयेनारि बोसोनगिरि ललित बिन्दला फोरमायनाय बायदिब्ला फावखुंगुरा न'आव थानाय समाव हरखाबै बिहुस जादोंमोन। बेनि उनाव 61 बोसोर बैसोनि गविंदाखौ फाहामसालियाव लांनाय जायो।
हरनि 1 रिंगासोआव देहा फाहामसालियाव थिसनजानाय फावखुंगुरखौ रोंगौथि गोनां डाक्टरफोरनि हानजानि नायदिंनायाव फाहामथाय होनाय जादों। बेजों लोगोसे बिथांनि सायाव गोबां आनजाद नायनायबो जादों होनना सुलुङाव फोरमायदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।